जोंनि न'खरखौ सोलिनानै जागोन नोंसोर थांल' बडलेण्डखौल' लानानै फैदो दिनै सुक्ति जाना न'आव फैफिनबाय बिमा बुरिनो ना दख'ना गांसे बायनानै गानहोनो हाखो ना फिफा बोरायनो सेन्देल जरासे बायनानै गानहोफैनो हाखो ना गावनि बिसिनो दिनै सुख सान्तियै दिनै संसार सालायफैनो हाखो ना गावनि फिसालाफोरनो बिथांमोना मोजां स्कुलाव फोरोंनो हाखो सोर जादों जाय बिमा गावनि फिसालाखौ 9 मास उदैयाव खांनानै थाबायनो रोंनाय खालामबाय लेखा लिरनो रोंनाय खालामबाय हारसिङै सोलिनो रोंनाय खालामबाय 20-22 बोसोर खालामनायनि उनावहाय बे फिसाखौ जाथिनि नामाव हाग्रायाव हगारहरदोंमोन आरो बे बिटिसिआव जन्म जादों आरो गोसोम लेखायावहाय प्रमद बर'नि जारिमिना लिरजानो थांगासिनो दङ जोंनि गामिनि आयं आबौमोनासो बुङोमोन जों जेब्ला प्रमद बर' आन्दोलनाव थांफायोमोनब्ला नोंसिनि आन्दोलना मा आन्दोलन बडलेण्ड आन्दोलन नोंसिनि लिडारा सोर प्रमद बर' नोंसिनि लिडारानो साला हारसा हिनजावसो लानाय बे माबोरै बडलेण्ड आन्दोलन खालामखो थगायाखैथ' नोंसोरखौ बे समाव जों रागा जोङोमोन माने जोंना बर'फ्राथ' एसे एनै लोंला लोंनाय खालामो नालाय गाहाय गार्जेनफ्रा एखम्बा एखम्बा जमा जमा जौ लोङो बेयाव जों खेलायोमोन आरो जे नोंसिनि लिडारफ्रानो हारसा हिनजावसो लानाय मा प्रमद बर'आ मा खालामखो जों सेंग्राफोरनो माबा हाग्रामा महिलारिया बडलेण्ड नाङा होनदों थारमाने मा बडलेण्ड बिर'धि बिथाङाहाय नायदो अब्लालाय दा हाग्रामा सार बुंनाया जायाखै होनबा बडलेण्डआ जाथ'वा नों जाथ'मारासैबो बिटिआर रेकर्ड जाबा हाग्रामा महिलारि सारा मोनसे खोथा बुंबाय थादोंमोन बिटिआर सुक्तिया जेबो नङा बियो नोंजों आंजों फैसा लाथ'लायबा जेरै जों लेखा गुफुराव लिरा होनबा सुद होगोन एथ' दिननि उनाव हरथ'गोन मोनसे नों आंजों जानाय मोनसे सुक्तिसो बियो सरकारि भाबै जानाय सुक्ति नङा बिडिसि बायदि आयेनगत सुक्ति नङा आयेन पास जानानै फैनाय सुक्ति नङा होनना हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन बे समाव प्रमद बर'आ मा बुङा बिटिआर सुक्तिनि दफाखौ जुदि जाफुङाबा हेमन्त बिश्व शर्मानि गेटआव थांना फासि नांना थैगोन होनना बुङो प्रमद बर'आहाय गोसोआव दंना गैया आं मिथिला आइ आफामोना खिन्थु आं बुंफिननो गोसो जादों एकर्ड जानाय लोगो लोगोनो प्रमद बर'आ बुंदोंमोन जे जुदि बिटिआर एकर्डनि दफाया जाफुङाब्ला आङो हेमन्त बिश्व शर्मानि गेटआव थांना फासि नांना थैगोन होनदोंमोन जोंथ' बेखौ बिदि खोथा बुंनो थिनाखैमोन नोंखौ बासि नांनो थिनाखै जोङो नों सुक्ति खालामनो नों खामानिखौ माव आरो गभर्नमेन्टखौ प्रेसार हो हेमन्त बिश्व शर्माखौ प्रेसार हो दिनैसिमबो प्रमद बर'आ हेमन्त बिश्व शर्मानि आथिं हमनानैसो दङ प्रेसारखौनो होनो हाया जोंनि क'क्राझारावहाय बिजेपि अफिस लुबाय प्रथमबार जोंनि बिडिसिआव बिजेपिआ आथिं होजेननाया जोंनि क'क्राझारावहाय फ्लाइअभार गोदान फ्लाइअभारावहाय अफिस खुलिबाय हेमन्त बिश्व शर्मा फैदों फिथा हानो प्रमद बर' सारा फैफादों उनाव मा जाखो हेमन्त बिश्व शर्मानि सिलाय लाग्रा गार्डआहाय प्रमद बर'खौ ओरै बोखारनानै साइडआव दोनहरबाय प्रमद बर'आ बिडिसिनि चिफ माने जोंनि राजा नङा होमबा जोंनि बिडिसि रायजोनि राजाया सोर प्रमद बर' जोंनि राजा बिथाङाहाय दा जोंनि राजाखौनो नारखारबायब्ला जोंखौ लासै खालामनाय जायाखै होमबा जोंनि राजाखौनो जुदि जोंनि आसामनि चिफ मिनिस्टारा सिनायनो हायाबा जों नों आं रायजो राजाखौ माबोरै सिनायबावगोन आरो जोंनि राजाया गावनि रायजो राजाफोरनि गामियावनो हाबै हाबै इभिक्सन खालामगासिनो दं न' बां सिफायगासिनो दं माबायदि टाइपनि राजा जाखोमालाय जोंनि राजायाहाय गुबुननि राजाया न'सो लुनानै होयो सना रानना होयोमोन गोदोफोरनि राजायाहाय दानि राजाया न' बांसो सिफायो आं इसिबां गोलाव बुंनो सानला आयंमोन आदैमोन आंनि बैसोआ पलिटिक्सनि बाथ्रा इसिबां बुंनो समायामोन खिन्थु बिडिसिआ दा जेबायदि दुर्बल अबस्थायाव दङ बेखौ नायना जों नेनांगौ सानाखै जों शिक्षित लाइमोन सेंग्रा सिख्लाया जुदि जोङो पलिटिक्सआव बाहागो लानानैहाय जिहेतु जोंना सिलाय हमना आन्दलन खालामखांबाय जुजिखांबाय राजा लामा जथेना रेलवे जथेना दिल्लीयाव थांना जों जुजिखांजोबनायनि बिनिमयआव दासिमबो जोंना जेलनिफ्रायनो गवाखै नंखायनो जोंहा राजनिति भाबै पलिटिकेलि जुदि राजनिति भाबै जुदि जों बर'फ्रा दावहा नांनो जुदि सोलोङाब्ला गाबोनजोंबो बर'आ बर' हिसाबै थाहैनाय नंला जोबस्रांनायनि लामायाव दङ गोदो जेरै गादब जायोमोन बेबायदिनो जोंनि बर'आ फिन आरो खेबसेबाव गादब जानो थांगासिनो दङ नंखायनो हाग्रामा महिलारि सारा लुगैदों दानि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जुदि बिडिसिनि गोहोखौ जुदि फरायनानै लायाबा मिथिना लायाबा बिडिसिआव बोसोरसेयावहाय खय कोटि बाजेट जायो खैथा डिपार्टमेन्ट दङ साख्रि होनो हानाय क्षमताया माबोरै बेफोरखौ जुदि नोंसोर सोलोंनानै लायाबा 10 बोसोर उनावहाय दिनै जेबायदि अबस्था बिनिफ्राय गाज्रिसिन अबस्था जाहैगोन मानो होनबा नोंथांमोना आन्दलनाव सासे बाहागो लाबोनाय व्यक्ति
दा जोंहाथ' सिलायखौ हमनाङासै राजा लामाखौबो जों जथेथारनाङासै थांफानांबायल' एबसुबो खालामनो मोनला दानि बर' सेंग्रा गोरों गोरा बर' सेंग्राखौ एबसुआबो लाफाया एबसुनि मावनांगौ खामानि दिपेन बर'आ बेखौबो मावा इलेक्सन खालामजादों दाखालि चिराङावहाय एप्रिल 5 तारिखआवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै एबसुआ खबर लाहैनांगौमोन हाग्राखौ सिफायनानै थादोंबाबो बिथांमोना बर'आनो एबसुआ सोंहैनानै बिथांमोननो लामा नागिरना होनांगौमोन एबसु थांनायाव बिनि दुखुआव जों थांदोंमोन थांबाय जोङो दालि एसे आदा जिसुआबो एसे डनेसन हरबाय आं बुंनायावहाय दालि एसे जोङो बिस्कुट लांबाय ORS लांबाय प्रेगनेन्ट हिनजाव दंमोन सासे 8 मास सासे 7 मास दुखु मोनबाय जोङो दा बिमाया गाबोबाथ' फिसालाया मोनै बुगानांखागोन बे फिसालानि दायित्व बिमाया गाबोबा आंनि बर' बिमाया गाबदों जों बर' फिसाफ्रा थांनानै जों मोदै बुगाहैगोन बिब'आ जुदि प्रेगनेन्टबा फंबायनि दायित्व आब' मुलि नांगौ नामा सुबिदा असुबिदा जादों नामा बेखिनि सोंनो मोन्नाय जोंहाबो दङ आरो जोंनि दायित्व आंनि फंबाया ओंखाम उखैदों जेबो गैया माइरं गैया बिदाया माइरंबो लायनानै जाहोफैनांगौ आंनि बिफाया जब्रबबाय थाबायनो हाला मावनो हाला फिसालाया मावनानै बिमाखौ जाहोनांगोन बे जों दायित्व पालन खालामनो थांनायावबो दिनै फेरेंगा बायदि बेक्तिया जोंखौ केस होनानैहाय पुलिसनि माने थाना थानाखौ गिदिंहोगासिनो दङ दानि पुलिसावहाय बर' फिसाया बर' बिमानि मेगननि मोदैबो फुगारनो मोनला नामा बे UPPLनि परिबर्तन सरखारावहाय बेखायनो गोसोआव गोबां दुखु दङ रागाबो जोंनाय दङ गासिबो बाथ्राखौ बुंजोबनानैबो जाला नङा होमबा आदैमोन नोंसोरबो नोंथांमोनाबो मिथिखायो आरो आंनि बैसोआ इसेबां जायाखैबो आं एखमबा बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ गोसोआव दुखु मोनफ्लाङो जे आङो माब्रै इसेबां खम बैसोनि जानानै गावनि देरसिन मानसिफोरखौ आं मारै बुजायगासिनो दं ओंखायनो आं निमाहा बियो आयंमोना आंखौ बुजायदों दा सान आं बुंनायखौहाय आं जास्ट माने बर' लाइमोन सेंग्रा हिसाबै दानि परिबेसखौहाय जों बर'नि समस्याफोरखौ जों मा नोजोरजों नुदों बेखिनिखौसो आं नोंथांमोननि गेजेराव सावरायनाय जादों आयंमोनाबो दुखु दामोनदे जाथिखौ बासायनांगौनि खामानिया जोंहासो आरो आंसो दिनै BPFनि जानानै फैदों नंगौ आं BPF आव भट थुनो थाखाय आं खावलायगोन खिन्थु जोंनि खामानिया BPF आव भट होना BPF खौ भट होना देरहाहोनायल' नङा जोंहा जाथिखौ बासायनो थाखाय BPF नो भट होनांगोन NDFB खौ बख'नो थाखाय भट होनांगोन सोरबाया NDFB खौ दुखु मोनो जानो हागौ खिन्थु NDFB आदामोनहा गाव गावनि बेक्तिगत खामानिनि थाखाय बेफोर खामानिखौ मावाखै जाथिनि थाखायसो बिथांमोनाबो NDFB जानाय बेक्ति ओंखायनो जोंबो दुखु मोनो आदामोनखौहाय NDFB खौ बख'नो थाखाय जों BPF नो भट होनांगोन NDFB नो साख्रि दिनै मुंख्लं जालांनाय नांगौबा जों एसे उनाव लाहैगोन जाय मुंख्लं जागोन बिथांमोना साख्रिखौ लाथों बिथांमोननि साख्रिनि थाखाय जोङो BPF खौ लाबोनांगोन मानो होनबा दिनै जोंहा MP आसो बै मदिनि सिगाङाव बुंहैनो हागोन आरो जोंना जाय जयन्त बसुमतारी MP इंलिश रोङा हिन्दी रोङा एसामिस रोंगौ बर' रोंगौ दा बैयावथ' इंलिश हिन्दीसो सोलियो दा जोंना खाम्बा बरगयारि साराथ' मालाय शिक्षित मानसि गोदोनिफ्रायनो इंलिश गोदो खाम्बा बरगयारि सारमोनहा गोरोंखायनो BDC जुदिया जाफुंदों नङा होमबा खाम्बा बरगयारि सारमोनहा जुदि रोङामोनब्ला दानि प्रमद बर'मोन जायोमोनब्ला बे BDC आबो दिनै जे बाव बिसिम सफैनो थाखाय खालुवा दङ लामा दङ आइफवालि दालां होन नोंथांमोना बेनिफ्राय कासिक'ट्रा थांनो थाखाय जे दालां खैथा खालुवा दङ लामा दङ गोदोथ' बिदि नङामोन ओरै थांना जे नोंथांमोना काजलगाव ओंखारहैगोन खैथा दालां मोनलांगोन खैथा लामा मोनलांगोन नोंथांमोननि ओनसोलाव दा कलेज दङ बेंटल कलेज बेफोरो सोरनि अनुदानाव जानाय BDC सुक्तिनि गेजेरजोंथ' फैनाय बुस्थु बेफोरो दा जुदि खाम्बा बरगयारि सारमोनहा जुदि शिक्षित बेक्ति नङामोनब्ला नै दा जानाय BTR रेकर्ड बायदि जागौमोन बै समाव सासेबो BLTआ जेलाव थानाङाखै सुक्ति जानायनि उनावहाय रावनाबो केस गैला जोबजोब्बाय BLTआ गोसोबा साख्रि लादों होनना साख्रिबो होदों BLTनि मुङाव जाय मुंख्लं जालांदों बिथांमोननि बिसिनो साख्रि होजोबदों दिनै नोंथांमोना मालाबा सोंहै BDC सेक्रेटारियेटआनो होन बडलेण्ड गेस्ट हाउस PWD माहायबा डिपार्टमेन्ट 20,000 जन जाबायनो जादों दिनैसिम साख्रि होनायाहाय दाख्लै गोसोआव दुखु मोनना आंखौ बुंदों BDC सुक्ति उनावहाय आङो 20,000 साख्रि होबाय BTR रेकर्डआ इसिबां गिदिर होनलाय मानो प्रमद बर' सासेबो साख्रि होनो हायासै दा ओंखायनो जोंनि खामानिया जों रायजो राजानि खामानिया बेनो नुनायखौ जों बुजिनांगोन जों BPFआहाय बुंफ्लानानै पलिटिक्स खालामनो फैयाखै जेखौ नंगौ थार बाथ्रा जेखौ नुदों बे हिसाबैसो जों पलिटिक्स खालामगासिनो दङ आं खावलायबाय नोंथांमोना जाहाथे बै UPPLनि
जाय व्यक्तिबा दिनै इउपिपिएल खालामगासिनो दङ बे ओनसोलनि बे एरियानि बिथांमोनाव नोंसोरो मोनसे हिसाब ला बोसोरसेयाव बिडिसिनि फैसायाहाय बिडिसिनि फैसाया बा बिडिसिनि बाख्रियाव बोसोरसेयाव 800 कोटी फैसा हाबो 800 कोटी दिनै 3 बोसोर जाबाय 800 कोटी 2400 कोटी 2400 कोटी जाबाय दिनैसिमावहाय बिडिसिनि बाख्रियाव प्रमद बर' बाहायनो मोननाय फैसाया आरो जुदि बिटिआर रेकर्डजों फैनाय पेकेज 1500 कोटी जुदि फैमारदोंब्ला दिनै बेसे जागोन 3900 कोटी फैसा जाबाय बे 3900 कोटी फैसाजोंहाय प्रमद बर'आ बर'नि थाखाय मा मावखो बे बेंटल ओनसोलनि थाखाय मा मावखो चिरांनि थाखाय मा मावखो बिडिसिआव मा मावखो होनना जों बे हिसाबखौ लानांगोन नोंथांमोननि परिबर्तन सरकाराहाय ट्रेक्टर गंनै होनो होनदोंमोन मोनसे गामियाव खयथा गामिनि ट्रेक्टर होखो नोंथांमोननि मोसौ जाथिया बोरो नोंथांमोननि बोरमा दाउ अमाया बोरो जों हिसाब लानांगोन एनडिएफबि खौ मानो दासिमबो बख'वाखै एनडिएफबि बारै मानो सावराया नोंथांमोननि इउपिपिएल परिबर्तन सरकारावहाय दासिमबो मानो बर' गामि हाबै न' सिफायगासिनो दङ बे हिसाबखौ जों लानांगोन बिथांमोना लाजिगोन बे खोथाखौ सोंजायोबा जोङो गुरै रावै सोंजायो मादैमोन गोरा रावै नङा नांलायनानै नङा रायजो राजासो बासायनो हागोन बे बिडिसिखौहाय सोरबा आंल' सोरबा आदा जिसुआल' हाया मेन खामानिया नोंसोरसो मावगोन आयंमोन भट होगोन गामियाव बे गामियाव फैनानै नंगौ जों सोरनिफ्रायबा सोंनानै बे गामिनि प्रब्लेमखौ जों बुजिनो हागौ बा समाधान मारै खालामनो हागौ जों बेखौ खोन्थानो हागौ बे गामियाव रायजो जागोना नोंसोरसो बे गामिनि जौगाथाया नोंसोरसो मावनो हागोन बेखायनो आयंमोनहा गामियावनो एकदम सावरायलाय जे प्रमद बर'आ बिडिसिखौ माबायदि जोबस्रांहोनो नागिरगासिनो दङ आरो माबायदि थगायगासिनो दङ आं जोबनायाव खालि मोनसेल' खोथा बुंसै जोंना बिडिसिआव सिप होनना बुङोमोन हाग्रामा मिलिटारिखौहाय सिपखौ मा खालामदों CEM खालामनाय लोगो लोगो जोंना सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआ बायबाय साख्रि होग्रा बर्डआहाय 16टा डिपार्टमेन्ट थांफिनबाय बिडिसिआ पावारलेस जाबाय CEM जानाय लोगो लोगो दिनै सासे चिफ मिनिस्टारनि गार्डआबो प्रमद बर'खौ सिनायला होखारजाग्रा जाबाय आरोबाव हेमन्तआ मा खालामनो नागिरदों जोंनि बिडिसिआ बा जोंनि काउन्सिलाहाय भारतनि इन्डियानि सबसे पावारफुल काउन्सिल जोंनाव नर्थ इस्टआव जोबनाय बे काउन्सिल दङ खिन्थु बे काउन्सिलावहाय मोनसेबो एसेम्बलि गैया जोंनि बिडिसिआवल' एसेम्बलि दङ आरो एसेम्बलि दं हिसाबैहाय जोंनि बिडिसिनि काउन्सिलाल' स्पिकार गोनां काउन्सिल बुंथिगिरि गोनां काउन्सिल बुंथिगिरि थानाय लोगो लोगो जोंहा आयेन दानो हायो निजा बबेयाखे बिडिसिनि थाखाय जों आयेन दाना लानो हायो बेखौ हेमन्त बिश्व शर्माया मेगन सायो पुरा इन्डियायावनो मोनसे स्टेटआवहाय मोननै स्पिकार गोनां गैया बे जोंनि आसामावल' दङ इउपिआवल' दङ इउनियन टेरिटरि दिल्लीयावल' मोनसे स्पिकार ओमफ्राय इउपिआव दा सानै स्पिकार बे जोंनि आसामावबो सानै स्पिकार आरो गुबुन स्टेटआवहाय बिदि गैया दा बेखौ हेमन्त बिश्व शर्माया नायनो हाया हाग्रामा महिलारि सारा जे सासे लख्रामोन बिनि खाथियाव रावबो साफिनो हायामोन बे बिडिसिखौ हाग्रामा महिलारि साराहाय लख्रा जाना बेंबोदोंमोन नाथाय दिनै प्रमद बर'खौ दुर्बल खालामबाय CEM खालामगोरबाय आरो जोंनि स्पिकारखौ चेयारमेन खालामनो नागिरदों चेयारमेन खालामनाय लोगो लोगोनो दिनै जोंना डिमापुराव बर'नि जारिमिन गैया होमबा डिमापुरावहाय बेबायदिनो चेयारमेन जानाय लोगो लोगो जोंनि बिडिसिआव एसेम्बलिबो जला बाजेट सेसनबो जाला बे मोनसे जारिमिनारि हिस्ट्रिकेल प्लेस जाना मोनसे मिउजियाम जाना थांगोन ओंखायनो जोङो प्रमद बर'खौ बिडिसिनि CEM निफ्राय बोखारनानै जों हाग्रामा महिलारिखौ लाबोफिननांगौ आरो जोंना जेबायदि खमथा दंमोन आरोबाव माबोरै बारायनो हायो जोंहा बेखौसो नायनांगौ ओंखायनो आं खावलायबाय बेनो नोंथांमोना जाहाथे बिखौ भट होथों गोजोनथोंसै